हामबाय दिनै जोंनि एडिसि एमप्लयि व्यवहारिक समबाय समिति लिमिटेड नि अंगै जोंनि एडिसिनि सीएम रिलीफ फान्ड 1,05,000 টাকা बरक डोनेशन खायखा संस्थानि पक्ष থেকে आं बरकनो बिलाइ हामबाय याफार तैबो जोंनि जतति प्रसा लोकरकनो जोंनि ताबो वातै जराव दिनै नक बायनाय लामा हायांनाय বিভিন্ন ধরনের जों क्राइसिस फाइमानि जराव जों सुबानानि बागै निरक बरक जतनो जारा तंक संलुकुरनो सुबानानि मुसुके जोंनि जारा एमप्लयिज दंनाय दिनै तैबो अफिसार दंनाय तैबो आम जनता रक जतनो सुबा बायनानै थों जोंनि जगिया लुकुरनो फरायनाय रनो जों जोंनि सीएम रिलीफ फान्ड हयते जों सुबावै दङो नगे बनो सुबा थानायाव निरकबो सुबा बायखाय के बिलेखे हामनाय जों हामिया जराव जगिया जराव मेडिकल ट्रिटमेंट नि नांथमानि जराव जोंनि दिप्रासा लुकुरनो जों गानाव बासानि नांगो नगे थ्रु जोंनि सीएम रिलीफ फान्ड हयते निरकबो सुबा खाय बिलेखे हामनाय दिनै जे सुबानाय दनो हायनो हामदामा याफार बिलेखे हामबाय खुलुमबाय बाय जतनो आं सचिन्द्र कलै सम्परि एडिसि एमप्लयि व्यवहारिक समाज समितिनि कमिटिनि खरसा मेम्बार्स जों एक्चुअली तिनि बेलाय खातं थगो तिनि जों और सिनि सोशल वर्क नि कंस विशेष जों टीटी एडिसि नि सीईएम नि रिलीफ फंड तो जों कैसे सोशल वर्क तो जों सामुं खायनानि बिसिंति बिनि अ रिलीफ फंड नि बिसिंति जों लोकरंनो जुबानानि बागै जों तिनि 1,05,000 টাকা जों डोनेट खायका सिनि इनकाम नि जे लेम्स होइते जेटा इनकाम सिनि आबन होइते जों अ जागाव डोनेट खायका सिनि अर तिनि जों खायमानि बादेबो जों पार्सनली सिनि लेम्स होइते जों विभिन्न बाबे जों सोशल वर्क जों पाब्लिकनो हेल्प खायनानि सिनि खायजागै दङ एवं बसकां जों खायनानिबो वान सबजेक्ट दङ विभिन्न जागाव जों मासिं मल कासांमनि जराव जों कम्बल लकबांननि तावुआति मल सिनि जरा नखुक रक बायजागनाय रक बा कोनो किसु फसल नष्ट जाक बा बाहेरकनो जों बासायकृत खायो जों जा मानसाक जराते पाब्लिकनो हेल्प खायनानि बागै सिनि वान सक मुं दङ आबायकनो सिनि अ सोसाइटिनि को सिनि अलेम्सनि सामुं आ जागा हयतो तिनि जों मेन जों मानमानि हाकाय अबनि इनकाम सोर्स का जों कैसा अब तामो होनाय बनो समबाय समितिनि बिसिंति विभिन्न ऑफिस होइते जों सप्लाई ऑर्डर नावो जे सप्लाई ऑर्डर होइते सिनि आरो मानि पाइमानि होइते पाइमानि बिसिङावबो जों सार्भिस चार्ज जों 5% सार्भिस चार्ज नारगो आर विभिन्न समय विभिन्न जागावांका जों 5% सार्भिस चार्ज नायैबो जों अयनबाबे बसिनि तामो होन बनो मानि पाइमानि जागो सिनि जदि आबहाय लाबबांस तंका लाबबांस बसिनि अ समितिनि को हाबो आ होइतेनो जों अ महाय सोशल वर्क नि सामुरावनो जों खाय दङ एवं बसकां जों ताइबो खायनानि वानसगो जदि लोकरक्सिनि अ सामुङो खातङै सोंनो सुबा सरिखाय अथॉरिटी टीटी एडिसि अथॉरिटी रक जोंनो ताइबो गोबां साप्लाई ऑर्डर ओरिखाय जों लोकरंनि बागै ताइबो सामुं काहाम खायमानानै खावानसगो हामबाय खुलुमबाय आं रेवती देवबर्मा साम्पारि एडिसि एमप्लयि व्यवहारिक समबाय समितिनि प्रेसिडेंट जों दिनै 4/5/2022 सीएम नि रिलीफ फान्डसो जोंनि समितिनि हयते 1,05,000 টাকা रां दिनै जों जोंनि बरक मासाया मानिया तैमानियानि दंमानि अबरनो कोइसिनि रिलीफ समितिनि समबाय समितियाव गुनि हयते 1,05,000 টাকা रुइ जों दिनै थासिङनो रैपायो गाकाय अब जों उमतिखाय उराम मसिनि समिति हयते रै थानाय रै दंनाय जोंनि जे आरो व्यवसा जोंनि जे लाभ फाइमानि लाभ हयते जों उमतिखाय जों प्रत्येकनो सोशल वर्क नि बिसिंतै जों उमति खलाय दं गाय ताइ तामुनि सानाय जों उमतिखाय उराम न रनानि सेस्ता खायनाय जोंनि जे उनको इनकाम फाइमानि बिसिंतै गाय लोकरनो जतना हामबाय ताइ सीएम नबो हामबाय रुइस जों चेक याफारि रेखा ताइ बसकांगो वान सुजेक दतong ताबो रनानि अबाहेरो केवन रनानि बसकांगो जों चिनि उनको मासिं मल लगो जों जे कुनु उनको
थांमाया हिंगुआ मुलिया जागारगो जों थाङै जिनि रिनानि वान सुजाक दं खरक बुसुरक दं ननि पारो जे ताबो जों दाबो अरनि कमिटि हिंगाखै जों 11 जना दङ अ जागानिखा आं प्रेसिडेन्ट ताई आना सह ताई 10 जन दं ताई 11 जन कमिटि बमा हाइखे अ रांरकनो कालेक्शन खाइलाय बमा हाइखे जों अब उ अफिस रग साप्लाइ रेखै जों 5% कै जों सिनि समितिवा जे उनकोनि हयते 5% कै नारगै अ 5% सिनि लाभ फाइमानि अबनि बिसिङना जों 2000 कोइरिनि सिनि दाबसु जराते जे लाभ माने अबन हयते न जों दाबो अबन जों गभर्नमेन्ट नि को सीएम रिलीफ फानो रि दंता